खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। नगावआव सासे बर' पुलिसनि जिउ खहा मुङा अरब बसुमतारी। नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय कलियाबरनि मिसा होननाय जायगानिफ्राय सुलुंसिम अरब बसुमतारी बिथाङा गावनि डिउटिनि थाखाय बाइकजों फैगासिनो दंमोन। बेयावनो लामा गाज्रिनि थाखाय बिथाङा बाइकजों गोथौ हाखराव गोग्लैलांदों। लोगो लोगोनो ओनसोलनि रायजो राजाफोर आरो उलुनि थानानि पुलिसफोरा बोखांनानै जख्लाबन्द देहा फाहामसालिसिम फाहामथायनि थाखाय बिथांखौ लांदोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव अरब बसुमतारी बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरा बे लामाखौ थाबैनो फाहामनानै होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि अरब बसुमतारी बिथांखौ नगाव जिल्लानि सुलुं पुलिस थानानि जवानमोन होननानै फोरमायथिदों। बिथांनि अनगायैबो साननै सिगां बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय औवाबारि आरो फुलाजार गामिनि सानै हिन्जावसा गथ'आ फुख्रियाव दुगैबाय थानाय समावनो जिउ गोमादों। मिन्थिनाय बायदिब्ला गथ'साफोरनि मुङा फारियै दिपान्दिता देवी 10 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुङा भाग्यश्री बर' 6 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बायदिब्ला दिपान्दिता देवीया भाग्यश्री बर'नि न'आव आलासि जानो थाखाय फैदोंमोन। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाजों लोगोसे गासै मोन 9 जिल्लाफोराव जानो हागौ आबुं लकडाउन। कर'ना भाइरासनि गोसारनाया माखासे जिल्लायाव खम जादोंब्लाबो माखासे जिल्लाफोराव खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय माखासे जिल्लाफोराव आबुङै लकडाउन होनायनि थांखि लादों आसाम सरकारा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। बिथाङा बुंथिदों दि फैगौ बुधबारावनो सावरायलायनानै माखासे जिल्लाफोर जेराव कर'ना भाइरासनि थासारिया गाज्रिसिन बैफोर जिल्लायाव 10 साननि थाखाय आबुङै लकडाउन फोसावगोन। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वनाथ आरो नगावनि थासारिया जोबोद गाज्रि। बिश्वनाथ जिल्लायाव थांनाय सानथामाव कर'ना भाइरासआ जोबोद गाज्रियै गोसारदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे थांनाय 19 जुनाव कर'ना भाइरासजों थैनाय सा 40नि मादावनो नगाव जिल्लानिफ्रायनो सा 16 होननानै फोरमायथिदों, जायनि थाखाय बैफोर जिल्लाफोराव आबुङै लकडाउन होनाया गोनांथि होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। रिपर्टनि बायदिब्ला मोन 9 जिल्लाखौ रेड जन महरै सिनायथि होदों, जेरै नगाव, बिश्वनाथ, सनितपुर, तिनसुकिया, डिब्रुगड़, काछार, गलाघाट, जरहाट आरो मरिगाव। जानो गोनां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ आसाम सरकारा केन्सेल खालामदोंमोन। नाथाय आनजाद केन्सेल खालामनायखौ खायसे फरायसाफोरा गोजोन मोनदोंब्लाबो खायसेया बेनि थाखाय दुखु मोनदों। मानोना गोबां खस्थ' खालामनाय आरो मोजां फिथाइ खालामनो सिमां नुनाया फैमाल जादों। बेबायदिनो आनजाद केन्सेल जानायनि थाखाय दुखुजों सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय। बे जाथाया लखिमपुरनि करसान माजारखुरियाव जादों। गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लानाय फरायसुलिनि मुङा रानि गगै। बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजाद होनो गोनांमोन। जाथायनि सायाव रानि गगैनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौ फोथैनानै लानायनि सानसे सिगां आनजादाव मोजां फिथाइ खालामनो हानाय नंला होननानै बिमानि सिगाङाव फोरमायथिदोंमोन। फोरमायनाय बायदिब्ला फरायसुलिया आनजादाव मोजां फिथाइ खालामनो थाखाय जोबोद खस्थ' खालामदोंमोन। नाथाय आनजाद केन्सेल जानायनि खौरां मोननानै सहायनो हायाखै फरायसुलिया, जायनि थाखाय सानस'नो हायियाव गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ आसाम सरकारा माब्लाबा खुंथारगोन, माब्लाबा कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै आनजादनि सायाव थांखि लागोन बायदि बायदि उल्थां फाल्थां बुंबाय थानायनि थाखायनो फरायसाफोरा गोबां मेन्टेलि डिस्टार्ब जाखादोंमोन। क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया बारग' NDV केडारफोरनि थाखाय गुन आरो रोंगौथि जौगानाय एबा स्किल ट्रेनिंनि थाखाय हाबाफारिखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव BTSनि गाहाय प्रमद बर', आसामनि ADGP हिरेन चन्द्र नाथ, MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनजों लोगोसे माखासे बिबानाव थानाय बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि बारग' NDVनि सोद्रोमाफोर आरो बर' लाइमोनफोरनो फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं एबा साख्रि मोननो थाखाय मा-मानि सायाव थाग थियारि जानांगौ बेनि सायाव ट्रेनिं होनो थाखाय गं 20 निफ्राय 25 सेन्टारफोराव ट्रेनिं होनाया जागोन। लोगोसे BTRनि मोनब्रैबो जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव ट्रेनिं सेन्टारफोराव ट्रेनिं होनाया जाग्रोगोन। सनितपुर, बिश्वनाथ,
गवालपारा आरो कार्बि आंलंफोरनि ट्रेनिं सेन्टारफोरावबो ट्रेनिं होनो थाखाय खावलायदों होननानै बुंथिदों बिथाङा। जायफोर बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा पुलिस आरो पेरामिलिटारि फर्सफोरनि थाखाय इलिजिबल नङा, जेरै बैसो बारलांबाय बायदि बायदि, बिथांमोननि थाखाय स्किल ट्रेनिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों, जाहाथे बिथांमोनहाबो गाव गावनि आथिङाव गसंनानै जिउ खुंलांनो हायो। बे स्किल ट्रेनिंखौ SIPRD स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, PNRD पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट आरो BTC गभर्नमेन्ट जयै लोगो नांनानै होगोन। बारग' एनडिएफबिफोरनि केस बोखारनायनि सायाव खामानिया जागासिनो होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि गाहाय रन्जन दैमारि बिथाङाबो थाबैनो खम समनि गेजेरावनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनो मोनसिगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। खम समनि गेजेरावनो रन्जन दैमारि बिथाङा बाहेरायाव थानानै आयेननि माखासे नेमखान्थिफोरखौ जुजिफैनो हागोन होननानैबो रोखायै बुंथिदों बिथाङा। लोगोसे कार्बि आंलंनि जेंनानि सायावबो सावरायलायनाया जागासिनो दङ। बेनि अनगायैबो बड'लेण्ड जौगानाय बिफानबो दानाय जाबाय, जायनि गेजेरजों बाजेटनिफ्राय लानानै बिटिआरनि गुबुन गुबुन खामानिफोराबो जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिथां प्रमद बर'नि अनगायैबो एडिजिपि बिथाङा बुंथिदों दि दासिम 1429 बारग' एनडिएफबिफोरनो मोननो गोनां 4 लाख रांखौ होनाय जाबाय। आद्रा थानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि मोननो गोनांखौ फैगौ सेप्तेम्बरनि गेजेरावनो होफुंनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन हरदों होननानैबो फोरमायथिदों। इउनाइटेड पिपल्स रिभलुसनारि फ्रन्ट UPRFनि सानै केडारफोरखौ आसाम पुलिसआ गावथारदों। आसाम पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला कार्बि आंलं पुलिस आरो आसाम पुलिस कामान्ड'फोरा कार्बि आंलंनि सिंहासन हाजो ओनसोलाव UPRFनि केडारफोर थाखुमानायनि खौरां मोनदोंमोन। बेयावनो UPRFनि सानै केडारफोरखौ गावथारनो हादों आरो बे हाजोनिफ्राय गंनै AK-47 राइफलबो हमनो हादों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ फोरमायथिबावदों दि गावथारजानाय UPRFनि सानै केडारआ सिखारि खालामनाय आरो ड्राग्स फालांगि खालामनायावबो आखाइ दंमोन। आसामनि अनगायैबो छत्तीसगढ़नि नारायणपुरावबो रैखाथि बिफाना सानै नाक्सालाइट उदखारिफोरखौ गावथारदों। रिपर्टनि बायदिब्ला नारायणपुरनि अबुझमाद हाग्रायाव नाक्सालाइटफोरनि थानायखौ खौरां मोननानै मोनसे अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो सानै नाक्सालाइटफोरखौ गावथारनो हादों। रैखाथि बिफाना उनाव बे हाग्रा ओनसोलनिफ्राय गंनै राइफलजों लोगोसे माखासे हाथियारबो बोखांनो हादों। सा करिया एबा नर्थ करियायाव गिख्रंथाव जानाय आदारनि आंखाल एबा फुड क्राइसिस। नर्थ करिया हादरनि प्यंगयांगआव जाग्रा लोंग्रा मुवा बेसादनि बेसेना अख्रां मोनहैदों, जेरै 1 केजि थालिरनि बेसेना भारतनि बेसेनाव 3,335 रां, ब्लेक टि मोनसे पेकेटनि बेसेना 5,190 रां, कफि मोनसे पेकेटनि बेसेना 7,414 रां आरो गोबां। इउनाइटेड नेशन्सनि फुड एन्ड एग्रिकालचार अर्गानाइजेशननि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला नर्थ करियायाव 8,60,000 टन्स आदारनि आंखाल जानानै दङ। नर्थ करियायाव आदार आंखाल जानायनि खौरांखौ नर्थ करियानि गाहाय किम जंआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनानै होदों। नर्थ करियायाव जानाय आदार आंखाल जानायनि गुबै जाहोनानो जाबाय कर'ना भाइरासनि थासारि। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय नर्थ करियायाव गोबां गोख्रों आयेन खालामनानै होदों किम जंआ, जेरै गासैबो इन्टारनेशनेल सिमाफोरखौ बन्द' खालामनायजों लोगोसे हादरनि सिङावनो मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम थांलाय फैलाय जानायखौबो बन्द' खालामनानै होदों, जायनि थाखाय गुबुन हादरनिफ्राय जानाय आदारफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो हायाखै। बेनि अनगायैबो नर्थ करियायाव गोबां अखा, दैबाना आरो बारहुंखा बारनायजों आबादफोरा खहा जादों। गुबुन फारसेथिं नर्थ करियानि दैदेनगिरि किम जंआ निउक्लियार वेपन्स आरो मिसाइल प्रग्राम बेफोरबायदि बानायनायनि थाखाय जेब्लाबो मुंदांखा। बेफोर हाथियारफोरखौ बानायनो थाखाय किम जंआ गुबुन गुबुन इन्टारनेशनेल अर्गानाइजेशनफोरनिफ्राय रां लानायफोर दङ, जायनि थाखाय बेफोर थासारिखौ सामलायनायाव जेंना नुजाथिदों। नर्थ करियायाव गासै बर'फोरजों लोगोसे आसामाव थानाय ट्राइबेलफोरनि साननाय आरो लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय फिन उदयचल दाबि दैखांनाया गोनांथि। बे खोथाखौ बुंथिदों PTCAनि गाहाय नेहाथारि तानेश्वर बर' बिथाङा फोरमायथिदों दि गावजों लोगोसे गासै ट्राइबेलनि गोरों गोराफोरा बेखौनो नुहरदों दि बर'नि राजखान्थिया सानसे जोबस्रांनायनि लामायाव। BTR गोरोबथाया बर' हारिजों लोगोसे गासैबो ट्राइबेलफोरखौ BJPआ आखायाव लानानै मोनसे समाव गासैखौबो BJP खालामनो थाखायसो जादों होननानै फोरमायथियो बिथाङा, जायनि थाखाय गासैबो गोरों गोरा आरो गासैबो राजखान्थि हान्जायानो जयै सावरायलायनाया गोनां, नङाब्ला सानसे बर'फोरनि राजखान्थिया जोबस्रांलांसिगोन बायदिखौ नुहरदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। जुदि दानि सोरखारा बर' सुबुं अदेबानि ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जायोब्ला फिन आसामनि गासैबो ट्राइबेलफोरखौ लाफानानै उदयचल रायजो दाबिफिननो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों बिथां तानेश्वर बर'आ।
बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 1967 मायथाइनि 27 फेब्रुआरि दानाव बिटिसिए जोनोम जानायनि उननिफ्रायनो बर' थामहिनबा ट्राइबेल माहारिफोरा उदैचल रायजो दाबि खालामदोंमोन। नाथाय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिफोरा आलदा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाया गोख्रों जानायलाय गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि सोमजिलायगोन होननानै उदैचल रायजो दाबि खालामनायखौ दोनथ'दोंमोन। बर'फोरनि गेजेराव आलदा रायजो दाबि खालामनाय आरो बड'लेण्ड दाबि खालामनायाव थै गुदुं खालामग्राया पिटिसिएनिफ्रायनो जादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। नाथाय दा बर'फोरनि राजखान्थिखौ मोजां नुहुराखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे गासैबो बर' एबा ट्राइबेलफोरा बेनि थाखाय सांग्रां जानांसिगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानायखौ सासे राजखान्थिनि दैदेनगिरिनि नोजोरजों नायालासे बर'नि दैदेनगिरिनि नोजोरजों नायनो थाखायबो खावलायदों बिथाङा। आरो सोमावसारनानै मोननाय बर'नि राजखान्थि गोहोखौ रैखा खालामनो थाखाय गासैबो बर'नि दैदेनगिरिफोरखौनो खावलायदों जाहाथे बर'नि राजखान्थि गोहोआ बिजेपिनि आखाइ मुथियाव थाङा। 21 जुन अदेबानि दिनैनिफ्राय रायजोआव कभिड-19नि भेक्सिन होनाय हाबाफारिखौ गोख्रोङै मावनाय जासिगोन। आसाम सोरखारा आसामाव कभिड-19 भेक्सिनेसन ड्राइभ खालामनो आखायाव लानायखौ बिथा खालामनानै क'क्राझारनि डिसिआबो दिनैनिफ्राय गोख्रोङै भेक्सिन होनो थाखाय थाग थियारि जाबाय। क'क्राझारनि डिसिआ फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव गासै गोदानै गं 50 सेन्टार बानायनाय जाबाय आरो 18 बोसोर बैसोनि बांसिनफोरखौ सानसेयाव सा 7,000नो दिनैनिफ्रायनो भेक्सिन होनो आखायाव लादों। सिगांनि समाव सानसेयाव 1,500निफ्राय सा 2,000 सुबुंनि देहायावल' भेक्सिनखौ होनाय जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। दा बयनोबो बेसेन नाङालासे कभिड-19नि भेक्सिन होनो थाखाय फरायसालिफोरखौबो कभिड-19 भेक्सिन होग्रा सेन्टार महर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला कभिड-19नि भेक्सिन लानायनि सिगां कर'ना टेस्ट खालामनाया गोनांथार नंला। जायफोरनि देहायाव कभिड-19नि लैखोन मोननाय जागोन बिथांमोनखौसो कभिड-19 टेस्ट खालामनाया जागोन। मोसौ खावनानै बुथारजादों 3 सिखावा। बे जाथाया त्रिपुरानि खौवाइ जिल्लानि सा महारानिपुर एडिसि ओनसोलाव जादों। जाथायनि सायाव बे ओनसोलनि एसडिपिअआ फोरमायथिनाय बायदिब्ला 3 मोसौ खावग्रानि मोनसे हानजाया खौवाइ जिल्लानि कल्याणपुर आरो सा महारानिपुराव मोसौ खावफैदोंमोन आरो सिखावफोरा 3 मोसौ खावनानै गारिजों मोसौखौ लांगासिनो दंमोन। बेयावनो रायजो राजाफोरा नुसननानै 3खौबो हमदों। 3नि मादाव सासेया खारखुमानो नागिरदोंमोनब्लाबो हायाखै। 3खौबो रायजोफोरा जयै लोगो नांनानै गाज्रियैनो बुग्लिदों। बे जाथायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया फैनानै 3खौ रैखा खालामनानै देहा फाहामसालिसिम लांदोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव बिथांमोनखौ थैबाय होननानै फोसावदों। एसडिपिअआ बुंथिनाय बायदिब्ला बे केसआव मोननै एफआइआर होनाय जादों। मोनसेया 3खौ बुथारनायनि हेंथायै आरो गुबुन मोनसेया मोसौ खावनायनि हेंथायै। बुथारजानाय 3 मोसौ सिखावफोरनि मुङा फारियै बिलाल मिया 30 बोसोर बैसोनि, जायद हुसेन 28 बोसोर बैसोनि आरो साइफुल इस्लाम 18 बोसोर बैसोनि। उन्दै लाइमोनफोरनिफ्राय लानानै गासैबो सुबुंफोरानो दानि मुगायाव सेलफि लानो मोजां मोनो आरो माबोरै साबसिन सावगारि सेबखांनो हागोन बेनि सायाव गोसो होनानै माब्लाबा समाव खैफोदजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेबायदिनो मबाइलाव सेलफि लानायनि थाखायनो थैनो गोनां जाबाय 2 बिदा आरो फंबाया। बे जाथाया उत्तर प्रदेशनि फिरोजाबादाव जादों। जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिदा आरो फंबायनि मादाव सासेया देहायारि गेबें नङामोन। बिसोर सानैबो मबाइलाव गावसोरनि साबसिन सावगारि सेबखांनो थाखाय रेल साइटिनाव सेलफि लाबाय थादोंमोन। बेयावनो हरखाबै गोबां गोख्रैथिजों ट्रेना फैदों। ट्रेन फैनायखौ नुनानै देहायारि गेबें नङै बिदाया खारनो हमो। बिखौ रैखा खालामनो थांनायावनो बिदा आरो फंबायनि साजों खारलाङो ट्रेना, जायजों सानैबो जिउ खोमानो गोनां जायो। फोरमायथिनाय बायदिब्ला बिदा आरो फंबाय सानैनि मुङा फारि सलमान 22 बोसोर बैसोनि आरो वासिम 23 बोसोर बैसोनि। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।